UPPL नि कोर्ट जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि बिथाङानो बुंदों गावनि खुगाजों नोंथांमोना फरायसा फरायसुलिफोरखौ बिथाङा बाहायबोदों हाथियार हिसाबै जोंनि रायजो राजा एबा फरायसा फरायसुलिफ्रा बेखौ मोनथिया माबा मोनसे BTC नि EM BTC नि CM जानो थाखाय आं आन्दोलन खालामाखै माबा मोनसे मन्त्रि मोननो थाखाय आं आन्दोलन खालामाखै गामिनि गावब्रा जानोबो आं आन्दोलन खालामाखै सरकाराव फैबाय आरो सासे चिफबो जानो हाबाय दा 17 बोसोरखौ बियो गुन गायदोंमोन जेबो मावाखै नंगौना नङा जाख्ल'जोब्बाय फरायनाय बिसोरनो जोङो लेखा बायनो एडमिसन बायनो जोङो 2 लाख 2 लाख होगोन रावनोबो होआखै रावबो साख्रि मोनाखै मोनखानाय सम्पतिफोरखौ UPPL सरकारा मा खालामदों दिनै एसे गाबोन एसे गासैबो फानहरजोबदों आसाम सरकारा जोंनो ओरैनो हराखै रायजो राजा नोंथांमोन हाजार हाजार बर'नि थैजों जों बे सोरजिनाय BTC नंगौना नङा खुलुमबाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोङो दा मेलखौ आराम्भ खालामलांसै वार्किं प्रेसिडेन्ट सारखौ आङो गुवारै बेखेवनो थाखाय आं बिथांखौ खावलायनाय थाहैबाय बे मेलखौ सामलायनाय मानगोनां आफादगिरि आरो लोगोसे जोंनि मुजाथि प्राइमारिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिबानाव थानाय बिबानगिरि लोगो नोंथांमोन आरो जोंजोंनो सफैनो हानाय मानगोनां जोंनि फैगौ 22 तारिखआव जानो गोनां इलेक्शननि केन्डिडेट उइलियाम नार्जारि सार बेजों लोगोसे जोंनि जमुनार ब्लकनि आरो प्राइमारिनि बिबानाव थानाय बिबानगिरि लोगो नोंथांमोन आरो लोगोसे नैबे ओनसोलाव दिनैनाखि जे जयनिं जानो थाखाय जोंखौ हांख्राय हरदों बिथांमोननिसिम आं रोजा रोजा अननाय आरो सिबिनाय बावबाय खोब गोजोनथाव बाथ्रा नंगौना नङा जे मैया मोनाबिलियाव जोङो खौरांखौ मोननाय लोगो लोगो खुब मोजां मोनदों आरो जमुनार ब्लक BPF दोलो हिसाबै दा जे मेसेजखौ हरदों बिथांमोना बेयो जोबोरैनो गोजोनथाव आरो बाख्नायथाव मानो होनोब्ला दिनै नोंथांमोना जे सिद्धान्तखौ लादों बे सिद्धान्तआ थिग समावनो नोंथांमोना लानो हादों आरो थि समावनो नोंथांमोना जोंजों लोगो लानो थाखाय थाग थियारि जानानै दङ नंगौना नङा दा बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ जोंनि जमुनार ब्लक BPF नि जानानै रोजा रोजा अननाय आरो सिबिनाय बावदों थ' नोंथांमोना मोनथिखागौ नंगौना नङा जे 17 बोसोर जोंनि BPF दोलोआ सिगां सरकार सालायनाय समाव जोङो मा मावदों मा मावाखै नंगौना नङा बेखौ आरो जों गोदानै बुंफिननांगौ बाथ्रा गैया होननानै आं सानो आरो जे जोंनि 17 बोसोर सरकार सालायनाय समाव नैबे बेरेखा दोलो दानि सरकाराव थानाय UPPL दोलोनि जेनाखि चिफ प्रमद बर' बिथाङा माबायदि नासयबोआमोन नंगौना नङा जों 17 बोसोराव जेब्ला BPF दोलोआ हाग्रामा महिलारा चिफ जानानै जों BTC खौ जेब्ला सालायदोंमोन तखन बिथाङा माबायदि नासया नोंथांमोना गोसोआव दङ ना जे बिथांमोना बे 17 बोसोराव खालि आन्दोलनल' खालामबोदों आन्दोलन नंगौना नङा जेरैथिंबो आन्दोलन दिनै राजा लामा जथेयो गाबोन रेल लामा जथेयो आरो गाबोन हाथाय बन्द खालामो समफोर हाथाय बन्द खालामो बेबायदिनो बिसोर 17 बोसोराव बे रोखोमै नासयबोदों आरो जे जोंनि BTC ओनसोलनि BTC नि रायजो राजाफोरखौ गोजोनै थानो होआखै जोंनि फरायफुनाय जोहोलाव आरो जोहोलावजो गथ' गथायफोरखौ सामफ्रोमबो लायै बिसोरो नांनायनि नाङैनि आन्दोलन खालामबोदों नंगौना नङा आरो बे आन्दोलनखौ बिथाङा मानि थाखाय खालामबोदों मोनथिगौ ना मानि थाखाय रायजो राजाफोरखौ माने लिंहर आन्दोलननि नामाव खस्थ' खालामबोदों मोनथिगौ ना नोंथांमोना बिनि उद्देश्यआ बिथाङा एकमात्र बेल' जे बिथाङा BTC खौ दखल खालामनो आरो BTC खौ बिथाङा सासन खालामनो बेखौ आं माबोरै मोनगोन बिनि टेकनिकखौ बाहायनानै बिथांमोना जोंनि रायजो राजाखौ एबसुनि नामाव एबसुनि फरायसा फरायसुलिफोरखौ बिथाङा बाहायबोदों हाथियार हिसाबै जोंनि रायजो राजा एबा फरायसा फरायसुलिफ्रा बेखौ मोनथियाखै नंगौना नङा जे बिथाङा मोनथिगौ जे डाइरेक्टलि आं पलिटिकेलाव ओंखारोब्ला आंखौ इसेबां माने रायजो राजाया सापर्ट होनाय नङा जायनि थाखाय आङो मोनसे पलिसि बाहायनांगोन बुद्धि बाहायनांगोन एबसुनि आफादगिरि जानानै आं एबसुनि नाम लानानै जे जेसेबांनाखि BTC ओनसोलाव फरायनाय जोहोलाव आरो जोहोलावजोफोर दं फरायसा आरो फरायसुलिफोर दं बिथांमोनखौ आं हाथियार हिसाबै बाहायगोन जे बे अस्त्रआ जाहैबाय जोंनि फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै आन्दोलन खालामनाय नङैनो आन्दोलन खालामनाय जे BTC ओनसोलखौ माने माबोरैबा बियो केपचार खालामनो हानाय दा बे उद्देश्य लानानै बिथाङा
सामफ्रोमबो आन्दलन खालामनानै नंखाय बाखाय माने मेसेज होबाय थादों लेक्सार होबाय थादों जे BTC खौ ध्वंस खालामसै हाग्रामा सरकारा जे BTC नि जेसेबांनाखि थाखा फैसा बेखौ जाख्ल'जोब्बाय जेरैबायदि खामानि मावनांगौ बेबायदि मावनो हायाखै बेफोरबायदि भुवा बानसावनानै बिथांमोना सामफ्रोमबो आन्दलननि नामाव आन्दलन खालामदों आरो नंगौना नङा नाथाय बे समाव बिथाङा मा होनदोंमोन जे आङो दिनै माने मा होनदों माबा मोनसे BTC नि EM BTC नि CM जानो थाखाय आं आन्दलन खालामाखै माबा मोनसे मन्त्रि मोननो थाखाय आं आन्दलन खालामाखै गामिनि गावब्रा जानोबो आं आन्दलन खालामाखै नंगौना नङा नाना रोखोम बिथाङा लेक्सार होयै जोंनि फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै BTC ओनसोलाव असान्ति सृष्टि खालामबोदों दा बेखौ मा खालामदों बियो जे BTC आव सान्ति गैयामोन 17 बोसोराव असान्तिखौ सोर खालामदों गावसो खालामबोदों नंगौना नङा दा बिदिखौ बुंनानै भाग्य मोजां जे बियो माने आसाम सरकारजों लोगो नांनानै नंखाय पलिटिकेल खालामनानै बियो 5 बोसोर सरकाराव फैबाय आरो सासे चिफबो जानो हाबाय दा 17 बोसोरखौ बियो गुन गायदोंमोन जेबो मावाखै नंगौना नङा जाख्ल'जोब्बाय BTC आव BPF दोलोआ बे 5 बोसोराव नोङो जाख्ल' लाबानो खामानिखौ मावदोंमोन खारन नोंथाङाबो सासे चिफ जानो हाबाय BTC खौ सालायनो हाबाय नाथाय जोङो नुबाय जे बिथाङा जे प्रतिश्रुति होदोंमोन जे आंनो भट होयोबा UPPL दोलनो भट होयोबा UPPL दोलआ सरकाराव फैयोब्ला जोङो न'खर न'खर साख्रि होगोन न'खर न'खर जोङो अनसुंथाइ होगोन जे फरायनाय गथ'फोर जायफ्रा MA BA फरायनाय बिसोरनो जोङो लेखा बायनो एडमिसन बायनो जोङो 2 लाख होगोन रावनोबो होआखै रावबो साख्रि मोनाखै नंगौना नङा आरो बेबायदिनो जोङो बे मैगं फाननानै जाग्रा बन दाननानै जाग्रा मा होनो फिसा फिसा बेफारि खालामनानै जाग्रा बिथांमोननो जोङो रां होगोन अनसुंथाइ होगोन रावबोनोबो होआखै दिनैसिम आरो जोङो नोजोर होयोब्ला जों मा जोंनि हाग्रायाव बन लायनानै फानग्राफोर बिथांमोनखौबो बिथांमोना मा खालामो दा अयथासार खालामनानै बिथांमोनखौ बुख्रेब सुख्रेब खालामनानै हमना लांनानै जेलाव सोयो बे 5 बोसोराव जों बेबादि अबस्थाखौ जों मोनबोदों नंगौना नङा दा बर'आ जातिनि खामानि मावग्रा बेनो नामा दा जाय हक जोङो नोंथांमोननि जे दिनैनि बे उद्देश्य लानानै फैदों आं बेखौनो खुब गोजोननाय मोनदों जे नोंथांमोना थारैनो थिग समाव फैनानै नोंथांमोना जे उद्देश्यखौ लानानै फैदों जे जोङो बे 5 बोसोराव जे UPPL दोलोआव थानानै जोङो मोनदांबोबाय जे UPPL दोलोनि जानानै जे जोंनो जे प्रतिश्रुति होदोंमोन बिनिफ्राय बिसोर बन्सित खालामबाय दा जायनि थाखाय जोङो माने सिन्था धारा खालामदों जे बे दोलोआव थानानै जोंहा जेबो खामानि जानाय नङा होननानै नोंथांमोना जे BP दोलोआव फैदों बेयो खुब गोजोनथाव बाथ्रा बाख्नायथाव बाथ्रा आरो नोंथांमोना बेखौ सिन्था धारा खालामबा जे जोंनि बे BTCआ जे 15 बोसोर जे BPF दोलो सासन खालामबोदोंमोन बेयाव कुनु माने जाति जनगोष्ठीनि कुनु भेदाभेद गैयामोन नंगौना नङा मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीजों जोङो अनलायनानै जोङो डेभेलपमेन्टफोरखौ खामानिखौ मावबोदोंमोन हाग्रामा सरकारा दा जायनि थाखाय माने बे 5 बोसोर बिसिनि रायजो सालायनायखौ मोननाय लोगो लोगोनो सारा BTC नि मानसिफ्रानो गासिबो लोब जोंनि BPF दोलोआव जयनिं जाफैदों नोंथांमोना दिनै गोसो गुदुङै जेरैबायदि जयनिं जानो फैदों नंगौना नङा नोंथांमोना सिन्था धारा खालाम जे मोनखानाय पावारफोरखौ मोनखानाय सम्पतिफोरखौ UPPL सरकारा मा खालामदों दिनै एसे गाबोन एसे गासैबो फानहरजोबदों आसाम सरकारनो बिथांमोना गावसिनि गोसो बायदियै स्वाधीन भाबै बिथांमोना BTC खौ सालायनो हायाखै बिथांमोना BJP जों मा खालामजादों जेरै गोसो एरै बाहायजादों जे नैबेखौ मावनो मोना नैबेजों थांनो मोना बेबायदि हिसाबै बिथांमोना सालायजादों दा बेयो जों बुंनाय बाथ्रा नङा आं बुंनाय बाथ्रा नङा बे बाथ्राखौ बुंदों UPPL नि कोड जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि बिथाङानो बुंदों गावनि खुगाजों नोंथांमोना मबाइलाव खोनादों ना खोनायाखै जों बुंनाय बाथ्रा नङा बेयो रायजोफोर UPPL नि जाय नेता जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि बिथाङानो बुंदों जे जोङो जोंनि गोसो बायदि जों खामानिखौ मावनो हायाखै UPPL सरकार हिसाबै नंगौना नङा जाय बिथांमोना मबाइलाव नुदों बुंनो हागोन दा जाय हक बे BTC ओनसोला आसाम सरकार सेन्ट्रेल सरकार जोंनो ओरैनो हराखै रायजो राजा नोंथांमोन हाजार बर'नि थैजों जों बे सोरजिनाय BTC नंगौना नङा बे BTC खौ जों ओरैनो मोनाखै नोंथांमोना सानदों नामा जे बे प्रमद बर'आ ओरैनो लाबोदों होननानै जोंनि BPF दोलोआ ओरैनो मोनदों होननानै जोंनि बर' जातिया बेसेबां आन्दलन खालामबोदों बेसेबां जोंनि बिदा फंबायफ्रा जिउ बावबोनांदों नायगार गावथार जादों नंगौना नङा नोंथांमोननि खाथियावनो बेयाव हेलेना गायदेमोन दङ गावथार जानाय
बिसोरनि थैनि बिनिमयै जोङो दिनै बे बिटिसिखौ मोननायसो दा दिनै बे बिटिसिखौ बर'नि थैजों मोननाय बिटिसिखौ दा मा खालामनो नागिरदों बै गोजौआव थानाय ब्राह्मण जाथिनि जायफ्रा दैदेनगिरि बिजेपि दलनि जायफ्रा दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बे बिटिसि मोननाय बिटिसिनि जे डेभेलपमेन्ट बेखौ बिथांमोना नायनो हायाखै जे बिथांमोना लासै लासै बेखौ मा खालामनो नागिरदों खरगस्थ' खालामनानै बिथांमोना गावसिनि आखायाव लांफिनजोबनो बुद्धिजों नङा कौशलजों नङा बाहायगासिनो दङ दिनै बे बिथांमोननि बुद्धि साजायनायावनो प्रमद बर'आ दिनै मोनसेनि उनाव मोनसे बिटिसिनि जे खामानिफोर बेखौ गासिखौबो फानहरजोब्बाय दा ओंखायनो जोबोद बाख्नायनो लुबैदों नोंथांमोनखौ जे नोंथांमोना दिनै जे गासैखौबो मोनदांनानै जे जोंनि दोलोआव जयनिं जाफैबाय आं आसा खालामदों नोंथांमोना नोंथांमोननि जे बिबेक आरो गियानजों साननो हानानै जोंनि जमदुवार समस्तिखौ देरहाहोगोन जोंनि उइलियाम नार्जारी सारखौ देरहाहोगोन होननानै फैनाय आरो जों माने सारा बिटिसिखौ दखल खालाम